बोसोरफ्रोमबो गाखोनाय बायदिनो नोंथाङा देग्लायबो जोङो मिथिनो मोन्दों खननै गाखोबाय दिनैबो नोंथाङा बाहागो लाबावदों मा फोरमायगोन सार बे समाव गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बावखुंग्रि फेस्टिभेला जोबोद मोजाङैनो जाबाय आरो दिनै संक्रान्ति दिनावहाय हाजो गाखोनाय जि प्रग्राम बियो गुबुन बोसोरनिफ्राय आरो साबसिन जादों माने बोथोराबो जोबोद मोजां अखाबो हायाखै सान्दुंआबो बिब्दि नङा माने बर'आव मोनसे मेथाइ दङ सान्दुंबो गैया अखाबो गैया होननाय बेबायदि जाथारदों मा एसे मोजां बोथोर गैलायनो ओमफ्राय दहाय फुंनि आङो 6थायाव गाखोदों 6थानिफ्रायनो मानसिया बेबायदि बरथिखा आरो दासिमबो बेबायदिनो फ्ल' जागासिनो दङ आं सानो बेवहाय दिनै आगोलनि बायदि माने नट लेस देन 1 लाख मानसि हाजो गाखोगोन दिनै रायजो राजाफोरजों बाहागो लागोनो मोनफानानै नोंथाङा खोब गोजोननाय मोनदों आं प्रत्येक बोसोरावनो एन्जय खालायो आरो माने बोसोरसेयाव आङो खनथाम खनब्रै गाखोयो एसे इन्टारभेल लायै लायै आं दा खेबनै गाखोबाय ओमफ्राय नेक्स्ट 17आव गाखोनायनि मोनसे प्लेनिं लाबावदों बोथोरा जुदि मोजां निस्सय गाखोबावगोन आङो रायजो राजाफोरनो जायफोर गाखोबाय बिथांमोननो आङो शुभेच्छा होयो कि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ ओरैनो खालामनाय जायाखै बेवहाय जोंहा बर'फोरनि एकदम गधुर मोनसे बियो गल्प नङा बियो माने सत्य मोनसे जाथाय जाबोनाय इतिहास मोनसे बुरन्जि दङ बे बुरन्जिजों लोब्बा लानानै बे फोरबोखौ खुंनाय जायो आरो बयबो मिथिगौ बे बावखुंग्रिया सान्थि आरो सेक्रिफाइसनि मोनसे सिम्बल आरो बेवहाय मोजां मोनलायनाय अनलायनायनि सिम्बल गतिके बयबो बेवहाय फैदों माने बयनिबो गोसोआव सान्थि बयनिबो गोसोआ बिनि थाखायसो फैदों बेवहाय बोराबनानै फैया रागा जोंनानै फैया गाज्रि मोननानै फैया जाय मानसिनि गोसोआ मोजां सान्थियाव दङ खुसि बे मानसिफ्रासो बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैयो गतिके बेवहाय जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव फिसाफोर ज' जेरैबायदि धल दामै दामै खाम दामै दामै सिफुं दामै दामै हाजो गोजौआव गाखोलांदों बेखौ नुयोब्ला जोबोद मोजां मोनो माने जोंनि मानसिफ्रा दा माने बयबो मोनसे खुसि आरो सान्थि मुदावनो दङ जिहेतु गाबोननिफ्रायनो जागायसिगोन रंजालि बैसागु फोरबो रायजो राजाफ्रा बेफोरखौ मा नोंथाङा गाहाम हामलायथि बावनो सानो माबोरै फालिलांजानो लुबैयो नोंथाङा बयबो रायजो राजा बर'फोरल' नङा जोंनि बिटिसि बासि बा आसामबासि बयनोबो आङो रंजालि बैसागुनि शुभेच्छा होयो आरो बे बैसागुआ जोंनि परम्परानि मोनसे सिम्बल जोंनि हारिमु जोंनि कालचार संस्कृति बेखौ लाखिनायनि मेइन मोनसे फोरबोआनो जाहैबाय बैसागु गतिके बे बैसागुखौ बयबो जेन' मोजाङै फालिलायो नांलायनाय गैया बोराबलायनाय गैयाब्लानो गावनि न'खर आरो समाजजों बयबो गोरोबलायनानै थानायनि मोनसे माने इच्छा बा मोनसे साननायजों बयबो बे बैसागुखौ पालन खालामो बेखौनो आं खावलायो